बिटिआर रेकर्डखौ लानानै सोरबाया दिनै सोंखारिदों, सोरबाया दिनै सोंखारिनायनि थाखाय गाज्रि मोनदों, खर' सादों, दुखु मोनदों, गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। सोरबाया दिनै बिटिआर रेकर्डखौ सोंखारिनायनि एक्सन लाजादों, गोबां बायदिसिना नङा होमबा रायजोफोर। दा आङो नैबे दिनैनि कन्टेन्टआवहाय नैबेखौसो लाबोदों कन्टेन्टखौ रायजोफोर। नोंथांमोना उइदाउट स्किपफुल नायलांजोबबोला बुजि मोनगोनखौ आसा खालामो। आं बुंनो नामायनाया नैबे रायजोफोर, सोरबायदि मानसिया दिनै बिटिआर रेकर्डखौहाय मोजां नङा होननानै बुङो, आरो मानि थाखाय दिनै बिटिआर रेकर्डखौ मोजां नङा होनना बुंनायाव सोरबायदि मानसिया दिनै खर' सायो नङा होमबा? मानि कारनाव, मा दुखुआव, मा बिखाराव दिनै सोरबायदि मानसिया बिटिआर रेकर्डखौहाय गाज्रि, बिटिआर रेकर्डआव जेबो गैया, बिटिआर रेकर्डखौ लानानै जेबो गोजोननाय गैया, बेखौ ससियेल मिडियायाव फोरमायगासिनो दङ नङा होमबा? आं मोनसे नोंथांमोननो क्लिप्स देखायग्रोनो रायजोफोर, नोंथांमोना बे क्लिप्सखौहाय मोजाङै खोनासंनानै लाग्रो, बिनि उनाव आं फंनैसो बाथ्रा आं बुंनो सानदों। मा थारिखआव थांनांगौ होनदोंमोन ओरैनो माबाया? ओरैनो फार्स्टनिया 27मोन, डिसेम्बरनि 27। दा दिनै बुधबार ना दा बुधबाराव गोग्लैयोमोन आरो। नोंसोर एफाराब खस्थ' खालामबोबाय, हिनजाव मानसिफ्रा दिनै एफाराब खस्थ' खालामनानै दिनैसिमबो केसखौ उइद्र' खालामना होनो हाया, दिनै गथ' मोनलाय लांबाय। ओमफ्राय दा जामिन हमोबाथ' 40,000 थांगोन होनदों, ओमफ्राय आं दा मायाव मोनगोन फैसाखौ? 40,000 थांगोन होनना बुंदों। नै बेनो बाथ्रा। 40,000सो थांगोन होनना बुंदों आं होनदों नालाय, जामिन लाबोयोबा जामिन हरबा बेसेसो थांगोन सारना सोंदों नालाय। 40,000सो थांगोन होननानै बुंदों आरो। बे नोंनि केस बायजासिम बेसेबां थांगोन बेखौल' सों। केस बायजासिम, आयौ केस बायजासिमा बेसेबां थांगोन आरो मा होनबावो दा? आंखौ दा सोर नायगोन, सोर माबागोन दा? ओमफ्राय आंखौथ' मावनानै फैबाय, जासिनि थाखाय मावनानै फैबाय। ओमफ्राय दा सोर नायगोन आंखौ दा? सोर बख'गोन आंखौ दा? सोर माबागोन आंखौ दा? थाखा फैसा सोर होगोन दा आंनो? बाथ्राया बेनो। जाय हक खोनाबाय बिनाय। जि समावहाय कलेज इउनिभारसिटि फरायनायनि समायमोन, जि समायावहाय गावनि फिउचार, जि समावहाय गावनि लाइफखौ, फिउचारखौहाय गोगोम खालामनायनि चिन्तानि समायमोन नङा होमबा रायजोफोर? जि समायावहाय साख्रि दाख्रि नागिरनायनि समय, जि समायावहाय गावनि फिउचारखौ दानायनि समायमोन, बेबायदि बेसेन गोसा प्रेसियास समखौहाय सेक्रिफाइस खालामबोनाय जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां आइजोफोर दङ, जायफोरा हाथियार लाग्रा आफादफोरजों जगदान होबोनानै हारिनि थाखाय सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय, बिब्दि गोबां दिनै आइजोफोर दङ, जायफ्रा दिनै केसजों सैनांनानै दङ नङा होमबा रायजोफोर? गोबाव सम सिगांनिफ्रायनो केस गेलेबोनानै बा कर्टआव हाजिर जाबोनानै अस्थिर जाबोनाय गोबां, नट अनलि हौवाफोरल', नाथाय हिनजावफोराबो गोबां, आइजोफोराबो गोबां, जोङो बेखौ मिथिनो मोनदों। दा नैबे जिथु क्लिप्स नोंथांमोननो देखायबाय, बियो सासे आइजोनि कल रेकर्ड, जेराव जों खोनानो मोन्दों जे केसनि थाखाय 40,000 थाखा नांगौ नङा होमबा? दा बे 40,000 थाखाखौहाय सोर होगोन? बे मोनसे गिदिर प्रश्न नङा होमबा? हाबा जाबाय, गथ' गथाय जाबाय, दा थाखा फैसा गैया नङा होमबा? गोबां समावहाय जोंहा एक्स एनडिपिफोर, जायफ्रा दिनै केसजों सैनांनानै दोंबाय थायो, बिथांमोना बिटिआर रेकर्ड बा दानि रुलिं सरकारनि बेरेखा गोबां बाथ्राफोर बुङो। बिथांमोननि बुंनायाव, बिथांमोननि सोंखारिनायाव गोबाङानो खर'बो सायो, गोबांहानो एलार्जिबो जायो नङा होमबा? गोबांहानो एक्सनबो लायो, गोबाङानो गोबांखौ एक्सन लायो नङा होमबा? जायफोरा बिटिआर रेकर्डखौहाय गाज्रि बुङो, जायफोरा बिटिआर रेकर्डखौ लानानै दुखु मोननाय फोरमायो, बिथांमोननि सायाव ओरैबायदिया फैयो, गाज्रि बिस सोना होदों, बेफोरबायदि बायदिसिना अनेक XYZ बाथ्राफोर फैयो नङा होमबा? दा कारना नैबेसो, बिथांमोना बुंखागोन आंनि मथे दै, बिथांमोना दुखुजों बिखारजों बुंखागोन बिटिआर रेकर्डआ मोजां नङा, बा बिटिआर रेकर्डनि गेजेरजोंबो सान्थि सुखिनि गेजेरजोंबो जोङो दिनै सैनांनानै दङ। अभियासलि बिथांमोननि खुगानिफ्राय ओंखारखागोन, नाथायब्ला दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुंनायफोरखौबो दिनै जों गेदेर गोलावफोरखौ सैनो हायैखौ जोङो नुबोदों। रायजो राजाफोरा कमेन्ट खालाम, बुंनो हागौ बे बिसोरनि थाखायल', बा जायफोरा दिनै खुगा बेखेवदों बिथांमोनखौ गोबां बायदिसिनाबो बुङो, जेरैहाय
बिथांमोना हारिनि थाखाय नाङाखैमोन, बिथांमोना दिनै माबा मोनसे गिदिर मुवा मोननो लुगैदोंमोन बा बिथांमोना माबा मोनसे गिदिर लाख थाखा मोननो लुगैदोंमोन, बायदिसिना बाथ्राफोरखौ बुङो दिनै एक्स इन्डिभिडुअलफोरखौहाय, जायफ्रा दिनै केसजोंहाय कर्ट गानानैहाय आमुनि नांबाय, अस्थिर जाबाय। बेफोरबायदि मानसिफोरा दिनै बायदिसिना बाथ्राफोर बुंनायावहाय बेफोरबायदि बाथ्राफोरा फैयो। दा आंनि बुंनो गोनां बाथ्राया नैबेसो, जिहेतु बिटिआर एकर्डनि गेजेरजोंबो बिथां दिनै 3 बोसोर जालांबाय, बिथांमोननि केसखौहाय उइथड्र खालामना होनो हायाखै दासिमहालागै। अबभियासलि मावबाय थादों होननानै बुंदों। अफकर्स जोङो फोथायो, जोंहा फोथायनाय दङ सानसेब्लाबो बिथांमोननि केसाहाय जोबगोन, जोंहा बेखौ फोथायनाय दङ। नाथायब्ला आंनो बेखौसो बुंनो नामायो, जायफोरा दिनै हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै बेफोरबायदि भुगिबोनांबाय थादों, बेफोरबायदि प्रब्लेमखौ फेस खालामबोबाय थानो गोनां जादों। गोबां थाखा फैसा गैयाब्लाबो, गोबां दुखु जारलानि गेजेरजों बिबायनानैब्लाबो केसनि थाखाय कर्टआव हाजिर जाहैनांदों। बिथांमोननि बुंनायफोरखौ किसुमान गेदेमाफोरा हजमबो खालामनो हानांगोनसो होननानै आं बुंनो नागिरो। नाथायब्ला दिनै गेदेर गोलावफोरनिफ्राय जों मा खोनानो मोनो, होमबा रायजो नोंगौ मोनसे समायावहाय जेब्ला बिथांमोना हाथियार लानानै हाग्रायाव थायोमोन, हारिनि थाखाय सरकारजों नाङोमोन, नङा होमबा? बै समायावहाय जों रायजो राजाफ्रा गोबां खस्थ' मोनबोबाय। जों रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ ओंखाम जाहोनायाव, बिथांमोनखौ फुथुनायावहाय रायजो राजाफ्रा गोबां दुखु खस्थ' मोनबोबाय। नंगौ, दिनै बिथांमोनाहाय बेफोरबायदि रायजो राजाफोरखौहाय एसेबां खस्थ' होला, रायजो राजाफोरखौहाय एसेबां जारलायाव बा एसेबां सैनांनायाव दोनला होननानै बिथांमोना मोनसे पिस एकर्ड, गोजोन एकर्ड जागोननि मिजिंजोंनो बिथांमोनाबो दिनै ओंखारबोदोंमोन, सारेन्डार जादोंमोन, नङा होमबा? सरकारजों सावरायनानै जि मोनसे एकर्डखौ खालामदोंमोन। दिनै रायजो राजानि बायदियैब्ला आरो जों बयनिबो लुबैनाय बायदियैब्ला बे एकर्डनि गेजेरजोंनो बिथांमोननि गासैबो जिथु केसफोर दङ बेफोरो सब उइथड्र जानांगौमोन होननानै जों सानो। नाथायब्ला दिनै 3 बोसोर जाबाय, दिनैसिम उइथड्र जायैखौ जों नुनो मोनदों। ससियेल मिडियायाव हब्रा बुङो, जायफ्रा दिनै सैनांदों, नङा होमबा? दा बिसोरनि एगेन्स्टहै, बिसोरनि हेंथाहै गोबां गेदेमाफोराबो बायदिसिना बाथ्रा बुंनायखौबो जों ससियेल मिडियायाव नुनो मोनो। नाथायब्ला आंनि साननायाव, आंनि सिन्तायाव नैबेसो, जिहेतु बिटिआर गोजोन एकर्डनि गेजेरजोंबो बिसोरनि केसफोरखौ जिहेतु उइथड्र खालामनो हायासै, बे एकर्डजों जिहेतु बिसोरखौबो हान्थियाव दोननो हायासै, दा किसुमान बाथ्राफोरखौ जोंनि लिडारफोराहाय खोनासंनो, हजम खालामनो गोनां जागोन होननानैबो आं सानो। रायजो राजाफोरा मा सानो बेखौ कमेन्ट खालाम रायजो राजाफोरा, खिन्थु बेयो आंनि पार्सनेलि साननाय, मिथिबायना रायजो राजा। जों आसा खालामो फैबाय थानाय समफोराव गोख्रैनो बिथांमोननि जि असान्ति, बिथांमोननि जि दुखु जारला, बेखौहाय दानि रुलिं गभर्नमेन्टआ सिन्था खालामगोन, गोथौयै सिन्था खालामगोन, बेखौ जों मिजिंथियो। आरो बिथांमोननि प्रब्लेम, जिहेतु बिथांमोना बुंनो थाङोबा साधारन सासे पाब्लिकबो नङामोन, बिथांमोना हारिनि थाखाय मैखोम रल लानानै खामानि मावनाय, नङा होमबा? नांसोमनाय बेफोरबायदि सुबुं, जायफोरा दिनै बेबायदि केसजों सैनांनानै दोङो। जों रायजो राजाफोराबो बेफोरबायदिखौ जोङो नुनानै खोनानानै गोसोआव गोजोननाय गैयैखौ जों नुनो मोनो। आसा खालामो जों अरायबो एज ए पाब्लिक हिसाबै बिथांमोननि जि केस, बिथांमोननि जि सैनांनाय, बियो थाबैनो सरकाराहाय गोख्रैनो बिथांमोननि थाखाय सिन्था खालामगोनखौ जों आसा खालामो। स' रायजो राजाफोर, थेंक इउ स' माच। आं आपडेट्स बेसांखिनिखौनो लाबोबाय। जुदि माबाफोर गोरोन्थिफोर जालांदोंब्ला अन्नानै क्षमा खालामगोन आं मिजिंथिबाय। थेंक इउ स' माच।